बे सुनिबारनि 9टासोआव फुङावनो ओंखारलांदों बिजनियाव थांनो होननानै। ओमफ्राय बे बुंदों माने आं दख'ना लायनो ओमफ्राय खानाय बोजाहैनो होननानै थांदों। बे फंनैल' खिथादों आरो बे खिथानाया। ओमफ्राय बिनिफ्राय बे खिथायाखै। ओमफ्राय बे गोमानायानो गोमानाय जाबाय जेनेबा माने आरो ओमफ्राय मोनायाव माने कन्टेक्ट खालामनायाव बुंहरदों बियो माने आं फैला माने गुवाहाटियाव खारबाय होननानै बुंहरदों आरो बे। आरो बिनिफ्रायनो फंनै फंथामसोल' रायलाय मोन्दों। ओमफ्राय बिनिफ्रायनो गैयानो गैयि मोनाखै। ओमफ्राय अखानायै आरो फन हरबावबाय आं सुइस अफ, मबाइला सुइस अफ जाबाय। ओमफ्राय बिनि रं नाम्बार रायलायग्रा हौवानाव फन हरबाय आं, डाइरेक्ट नांहैबाय। जेनेबा हमासै फार्स्ट टाइमाव, ओमफ्राय खनसे बुबावबाय, ओमफ्राय उनाव हमबाय। नोंजों जुलि दंहैयो नामा होननानै बुंहरबाय आं। ओमफ्राय आंजोंथ' गैया, मावबा फैदों नामा होननानै बुंहरबाय बे। ओमफ्राय थांदों बियो सोरजोंबा सोरजों थांदों माने न'आव गैया मानसिया होननानै बुंहरबाय आं। ओमफ्राय बे बुंहरबाय माने हाब बेथ' बेबायदि जाथावा, आंनाव फन हरबाय थायो आंखौलाय मानो थगायनांगौ बिदि होनदों आरो बे। ओमफ्राय थगायदों ना मादों बेखौथ' मिथिला आं, माने जेनेबा बेजों गैया नालाय गैया होनबाय माने जेनेबा। ओमफ्राय सोरांबाय अखानायै डाइरेक्ट बे हौवानाव हिनजावा फन बुदों जाहैदों फुङाव, माने आंखौ लांफैदो होननानै बुंदों जाहैदों। ओमफ्राय हौवाया जेनेबा ओमफ्राय लायनो थांदों जाहैदों। लायनानै जेनेबा बिदिनो 10टा 11टासोआव थांदों खोमा। ओमफ्राय बिनिफ्राय बै लोगोफोर सानै नामा बेखौ दोनबोनो थिननायाव दोनबोदोंनो। ओमफ्राय बिसोरबो गैया, बोरै थांखो। ओमफ्राय जेनेबा गारि ड्राइभार माबा टट' माबाजों बेखौल' नुदों जाहैदों हौवाया। ओमफ्राय लानानै गावनि रुमाव ना लोगोनि रुमाव लानानै थांबाय जाहैदों। ओमफ्राय गावआथ' मा मावो बेखौ मिथिया जों जेनेबा। मा नाममोन लांग्राया? लांग्राया हौवानिया आसेस, जेनेबा आसेस मुसाहारि। बे माबानि मेनाथ' बेंगलनि जाहैबाय। ओमफ्राय जेनेबा बे खैला मैलायाव गोरजिया थाफैनाय ना मानाय, ओमफ्राय हिनजावबो गारजालायनाय ना मा जादोंनो बेखौथ' मिथिया। ओमफ्राय गथ'बो दं जेनेबा सानै, हिनजावा। बेजोंनो जेनेबा आं थांदों होननानै बेखौनो सानो आरो जेनेबा। नङाबाथ' बे अट'मेटिक बार बार बेजोंनो फन रायलायबाय थाखायो। माने आं गैयाबा रायलायखुमायो आरो आं दंबाबो दस्रायाव थानानै रायलायखुमायो बियो। ओमफ्राय बेखौनो माने अबाव थाङो एसे एनै दसेयावनो फन रायलायब्रबो। आरो बे हौवायाबो अट'मेटिक हरबाय थाखायो मोनामानि। ओमफ्राय सानसेखालि आं बे हौवानि नाम्बारखौ खावनानै लादों। माने माबायाव फन रायलायनाया गाव दो उन्दुलांफुनायाव बे हरगासिनो, माने हेलौ हेलौ होनबाय, बोरैबा दो उन्दुलांफिनबाय। ओमफ्राय बे फन रायलायनाया दंगासिनो आरोखि। ओमफ्राय आं बेयावनो बे नाम्बारखौ लाखुमानाय जादों। ओमफ्राय उनाव बिनिफ्रायनो आं बे नाम्बारखौ मोननाय जादों। बे हौवाजोंबो रायलायनो मोनदों नामा? रायलायनाया दाख्लैसो रायलायनो मोनदों आरो। बे मा होनहरदों बे हौवाया? मा होनदों माने बे आंजों गैयाल' होननानै बुंदों बुंनाया। ओमफ्राय मैया मोनायाव जेनेबा माने दङ होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय नै दहाय फुङावथ' जेनेबा मोनानि हरनिफ्रायनो फन हरबाय हमा, दाबो हमा दासिमबो। गावजों दङ होनना बुंदों बे हौवाया? मैया बुंदोंमोन। ओमफ्राय नै दहाय फुङावसो माने फनखौनो हमासै। ओमफ्राय जों दा मिथिला दंना गैया बेखौ मिथिला। मैया दंमोन आरो मानसिया गावजोंनो। जायखिया माने सानैखौबो जाय मानसिया मोनदों हमनानै दोननांगौ, खानानै दोन। ओमफ्राय जों थांगोन, जेनेबा माने कन्टेक्ट नाम्बार होगोन। बे नाम्बाराव माने फन बुहरबानो जेनेबा जोंखौ मोनगोन आरो। जों गामिनि जेनेबा थांगोन सानै साथामसो। ओमफ्राय जायखिया खानानैल' दोन मानसिखौ।